रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कक्राझार जिल्ला गारि आरो रोगाथाइ बिफाननिफ्राय कक्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थांनो थाखाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय दादगारि सान्तिपुर रुनिखाता बायदि दाब दाब जायगानिफ्राय रायजो राजाफोरनि थांनाय फैनायनि थाखाय थोंजोङै गारिनि सुबिदा खालामनानै होदों। गुबुन गुबुन जायगाफोराव बानजायनाय बायदियैनो दिनै थिग बे हाबाफारिखौ बिथा खालामनानै चिरां जिल्लानि दादगारियाव रायजोफोरनो मिथिहोनाय एबा फोसावदिं हाबाफारि लानाय जायो। फोरमायनाय बायदिब्ला सानफ्रोमबो 9 बाजिनिफ्राय दादगारिनिफ्राय जागायनानै सान्तिपुर रुनिखाता गुरुबासानिफ्राय थोंजोङै कक्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालसिम गारिनि सुबिदाया थागोन आरो रायजो राजाफोरनि देहायारि जेंना एबा देहा नायबिजिरनाय सोरखारि बेसेन बादियैनो खम बेसेनै नायनाय जागोन। बे फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन फारियै डक्टर सांग्रां ब्रह्म, OSD to CM बिटिआर, डक्टर अमित कुमार मुसाहारि, डिपुटि डाइरेक्टर, कक्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल, मुस्रि देवा फेन्जर गाहाय नेहाथारि भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एस'सिएसन, मुस्रि धनेश बसुमतारी, DTO कक्राझार, मुस्रि देबजित दत्त, DTO चिरां, बिरदाव मुसाहारि आफादगिरि 14 नं चिरां दुवार ब्लक UPPL आरो ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा मैखोमै बाहागो लायो। गिबि गिबियावनो गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय। नैबे दादगिरि ओनसोलनिफ्राय माने जोंनि कक्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल जेन डक्टर सार दं नै खाथियाव बे माने डाइरेक्ट बेनिफ्राय ट्रेन्सपर्टेशन सिस्टेम कानेक्शन होनो जोङो आवगायबोदों आरो बे गाबोननिफ्राय स्टार्ट जागोन। नैबे दादगिरिनिफ्रायनो फुंनि 9टायाव बे स्टार्ट जागोन। ओमफ्राय बे डाइरेक्ट कलेजसिम थांगोन बियो। कलेजसिम थांनानै टाउनाव ओंखारहैगोन आरो फैनायावबो मेडिकेल कलेज जानानै नैबेसिम फैगोन। गतिके दस्रा गारि सोलायनांनाय नङा। बे गारियाव ग्लास मोखाङाव लिरनाय थागोन कक्राझार मेडिकेल कलेज गोजा रङै माने बेनार लिरनाय थागोन। बे बेनार लिरनाय गारियाव डाइरेक्ट जिरायबानो बेहाय जिरायबानो बे डाइरेक्ट माने कक्राझार मेडिकेल कलेजाव सहैखाबाय आरो। गतिके बे गाबोननिफ्राय जासिगोन। बे जिल्ला प्रशासन BTC सरकारनि माबा बियो थिननाय बेजों लोगोसे चिरां जिल्ला निबो प्रशासननिबो बहाय माबा दङ आखाइ दङ आरो सिदा सिदि कक्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि बेहाय माने खोबसे जोंनो मोनसे मोजां सुबिदा दं। बे सुबिदाखौ जोङो ग्रहण खालामनो थाखाय बेखौ जों लानो थाखाय जों मोनसे जों बयबो बारायबोनांगौ बेखौनो जोङो मिजिं थिनानै नैबेहाय दिनै मिथिंखौ खुंदों। दादगारिनिफ्राय लानानै खोला फारसे जिथु बे गारि बे लामा लामा पेसेन्टफोरखौ बा रायजोफोरखौ थिखांलांनायनि बेबस्था खालामदों नामा? बेनोथ' बे गारियानोथ' बे जिथु सोलिलांगोन बे गारियाव गाखोबानो बे थिखां लांफाजोबगोन। गुबैयै मा मानि सायावहाय ट्रिटमेन्ट होनाय जागोन बै मेडिकेल कलेजाव? बे जोबोद मोजां सोंदों नोंथाङा। कक्राझार मेडिकेल कलेजाव मा ट्रिटमेन्ट जागोन बेनि सोमोन्दै डक्टर सारा मोजां बुंगोन। थेवबो आं मिथिनायाव कक्राझार मेडिकेल कलेजाव दिनैनि थारिखआव 91 जन स्पेसियेल डक्टर दं, प्रफेसार दं बहाय। छात्रफोरखौ फोरोंनायजों लोगोसे बहाय ट्रिटमेन्टबो जायो। 350टा बेड दंबाव आरो बे गासिबो डाक्टारा साफ्रोमबो MD जोब, गासिबो स्पेसियेल डक्टर जोब। जे बिराद गोरों गोरों डाक्टार दं बहाय। दा बेहाय ट्रिटमेन्ट मोनगोन आरोखि बिराद खम बेसेनाव सरकारि रेटआव। रायजोफोरखौ सुबिदाखौ लानो थाखाय मा खालामो? बे सुबिदाखौ खावलाया माने सुबिदाखौथ' जों लानो हायो। माने जोङो बे एखे सुबिदानि थाखायनो जोङो हांखुर जालायजासे गुवाहाटियाव थाङो, सिलिगुरियाव थाङो मेरला थाखा गारनानै। दा बहाय एसे फैसा गारनानैनो खम बेसेनावनो बाङाय बेसेनावनो जों बे सुबिदाखौ मोनगासिनो दं। बेनिख्रुइ साबसिन मा खोथा जानो? बेनो धन्यबाद।